दुलाराय बर' फरायसा आफादा 25थि अलंबार बान्था होदों। बिथांमोना 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गिबि थामथि मासि मोननाय फरायसाफोरनो बे बान्थाखौ बिथांमोना होयो। थारैनो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। दा बेबायदि बान्था होनाय एबा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेयाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलिफ्रा गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन आरो बिथांमोना जिउनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय फरायनायाव गाव मोनसे मटिवेशन एबा थुलुंगाखांनाया मैखोमै बिथांमोना मोनदों। बेखौ आं मिजिंथिदों आरो बेबायदि हाबाफारि लानाया बिराद मोनसे जोंनि थाखाय मोजां बा गोनांथि। फोरखौ आं बेखौनो बुंगोन, जोङो फरायनाय समाव गावनि थांखिखौ सिगाङाव लाखिनानै जोङो मोजाङै गोसो होनानै फरायनांगोन। जोङो डेडिकेटेडलि गावनि मोनसे रेसपन्सिबल सासे स्टुडेन्टखौ मानो फरायदों बेखौ बावालासिनो गाव न'खरनि थासारि एबा गामिनि जि थासारिफोरखौ बावालासिनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगोन। गोब्राब नाजानाय आरो कनसेन्ट्रेट होनानै जुजियोब्ला हायैनि जेबो खोथा गैया। बेखायनो फरायसुला फरायसुलिफोरा जिखिनि जायगायाव थांनानै फराया मानो गावनि न'खरनि थासारिखौ मालाबाबो बावा आरो जानला मोनला मानसिफोरजों जाहाथे लोगो जालाबायनानै समाजारि बिथिंनि हेंथा एबा समाजनि हेंथा जेबो खामानि मावा आरो मानसिफोरनि गाज्रि खामानि मोजाङैनो गावनि थांखिखौ सुफुंनांगौनि थाखाय मोजाङै फरायो आरो गोसो होनानै फरायो। आं फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो। बेयाव अलंबार बान्था हिसाबै जोङो 3 फरायनाय जायो, फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो बेनिफ्राय गासै फार्स्ट डिभिजन डिस्टिंसन स्टार मार्क बिसोरखौ जोङो बरायनाय जायो। दा बे हिसाबै जोङो 3 अलंबार बान्थाखौबो बरायबाय आरो डिस्टिंसन आरो स्टार मार्क मोननाय जायफोर फरायसा बिसोरखौ बिथांमोनखौ मान बिलाइजों लोगोसे बिथांमोनखौ बरायफानाय जाबाय। आरो बेयाव दतमा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव गासै 75 सा जोंहा बेवहाय फार्स्ट डिभिजन पास जानो हादों। बिथांमोननो बरायनाय हिसाबै बान्था हिसाबै मा होनाय जायो? बान्था हिसाबैथ' जोङो अलंबार बान्था हिसाबै जों बिदि गोबांथार रांखावरि बिदि होनो हाया। एसे एडमिसन लानो थाखाय बेखौ जों गेलेनाय जायो। डिक्सनारि साइटेसन बेखौ जों हरनाय जायो। माब्लानिफ्राय होबोनाय जायो? बेखौ दिनैसिम 25 बोसोर 25 बोसोरथि खेब जाबाय बियो बे बरायनाय हाबाफारिया। जेब्ला जोङो बिबानाव गैयामोन, बिबान गैयै समनिफ्रायनो जोंनि आगुनि दख्रा बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा लानानै होबोबाय थानाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांमोना आथिखालाव माबायदि मोननो हादों दतमा आनसलिक हिसाबै सिगांनि आरो आथिखालनि गेजेराव? आथिखालनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव दतमा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बांद्राय मोजांथार नङाबाबो एसे एबार नैबे बोसोराव जों गोग्गानानै लानो हायो। मानोना बै समाव थांनाय समफोराव जेनाखि फेलनि हार, बे फेलनि हारा गोबांथार 150-200 बिदि फेल जानायखौ जों मोनबोबाय थादोंमोन। नाथाय नैबे बोसोराव खालिबोल' जोङो टटेल बर' बिजोंजों फरिखा होनाय मेट्रिक फरिखा होनाय जोंनि फरायसाफ्रा 322 जनमोन, 322 आरो बेवहाय फार्स्ट डिभिजन पास जानो हादों 75, ओमफ्राय सेकेन्ड डिभिजन पास जानो हादों 123 आरो थार्ड डिभिजन जानो हादों 74 जन थार्ड डिभिजन जानो हादों। आरो जोंहा बेवहाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दङ, फेल हिसाबै जोंहा मोननो हादों 38 जन 38 जन फरायसाफ्रा फेल जाबावदों। दा बिथांमोननि जेनाखि पास जानांगौनि खामानि मावनाय, बिथांमोनजों सावरायनाय, बिथांमोननि गार्जेनजों सावरायनाय बे हाबाफारिखौ नैबे अलंबार बान्था जोबनायनि उननि हाबाफारिखौनो जोङो स्टार्ट खालामगोन। जिहेतु दतमा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जायफोर बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोर बिथांमोनखौ 100% पास जाहोनाय, 100% लेखा रोंहोनायनि मिजिंजों दख्रा बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होदों, बे स्कुल फोरोंगिरिफोरनि जेंनानि सायाव डाटा खालामनाय, बे बिथिङै जों दख्रा बर' फरायसा आफादा जिअ'जों जों सावरायनानै जा सलुसन हायो बेखौ जों मावदों। जों सलुसन जायैखौ जोङो जिल्ला एबसुनो जों दैथायहरदों आरो जिल्ला आफादा बेखौ सलुसन खालामनो थाखाय प्रब्लेमखौ सलुसन खालामनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों।